Kau sendiri boleh? Boleh kau sendiri. Iman kesan thang balai. Hi guys, खुलुमबाय बयखौबो मनिका बर' YouTube चेनेलावहाय बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय। जों दायो मोनानि बेरायहैनो नागिरदों बेलासेनि। मानिथो मोनानि बेरायहैनो नागिरदों आरो ना बिब' बिनानाव साथामजों दुब्लियावहाय आमथिसुवानि बेरायनो नागिरदों। नैलाय खुमब्राया मालाय जि थाइखादो ख्रि ख्रि ख्रि। जों गामिनि LP स्कुल आं फरायनाय स्कुल नैबे मन्दिर। लामा बायदि नुदो ने फुजानि लामा बेरायग्रा लोगोफोरा होनदो हाय न' सिङाव हाबसिना गुफुर जासिबावदोसो ओइ थिबो सानै गायहांबायानो न' सोरहाबा रिल्स बानायनो आं बानायगोन र' दा। जों गामिनि गोदोनि खेराइसालि नै बियो। फामि नोंसा मामाया नै ना सादों जाफैदोसो नोङो जल्दि। Kau sendiri boleh? Boleh kau sendiri. Iman kesan thang balai. Mana berkaca dah. Siapa nan waktu? Kusan satri nama. Ya. Para kau sekarang. Para kau sekarang ada. Cici ndak. Titin nama kasih deh. Ini lang web. Tapi sama ni kan ada busana ni dikelang. Busana banget lah. Tu belum hamdan ni. Di sana.
बायदि आयौ खोथिया फुनो जिरायनो हागोन नों न' नै खोथिया गोरलै गोरलै